जतन हामबारियो जों सुस्थखाय फायसखाय माबागोन जों मुरा ताबो टिफिननि व्यवस्था खायनाय नरक जतन फुंनि जे टिफिन जावै थाने ते जों इलेक्शन लायासा पदन्त जों कष्ट खायनाय म खुमुलुंनो दखल खायना लांनाय दखल खायना लांनाय खुमुलुं दिनै दखल फायजा नरक जतन चांगरी खावै नखर बायसिदि तिप्रासानो मा फियक सिनाय तिप्रासानो मुक्तिमा खायसिनाय এই লাল মথরক तिप्रासानि बुमुंगै जातिनि बुमुंगै दफानि बुमुंगै काबकाबै बुमुंगै तिप्रासानो फालका जों ताइ फालनानि लिया सिनि सिख्ला रगनारक फायदि नखरदि एडिसिओ फायजागाय जों से डेभलपमेन्ट खायनाय जों चाकरि होनाय एडिसिओ जत्त जों उन्नयनमूलक काम खायनाय एडिसिनि रां बरफ जत्तनो करपसन खाय दङ चावै दङ नरक नुखना आं रां सानमानि हिसाब रिया रां बंनि सेलारि र आं कासुका आइपुना फायै खुबाग्रा फायै मा सामबायगोनाबले सारकनि नै ताबु बाजदिनो हिसाब रिया हाकाय आं पुनः फाइल साइन खायग्ला जाब बन्द खायगा बुंनि बागै जाब बन्द खायदिका एडिसि नि बागै जाब बन्द खायजा जे रां सफायमानि निनि आनि जतनि डेभलपनि बागै जतनि हिसाब सारा बर रां जायखिबायगा बंनि हिसाब मानना साननायसो आबाद बागै नरक जतन नखर बायदि चांगरी खाय नखर बायदि नरक सिख्लारक नौजवान चिनि दफानो मा मोथांनाय नरक चिनि दफानो मा मोथांनाय जातिनि बुमुंगै दफानि बुमुंगै नरक नुखना आगि खायसागा जाति गरिखा बरक ताबुखाय पार्टी गठन ताबुखाय नरक नुखना बले फसाय कलक वानसा तकसा फायबेका बंनि दल ताबुखाय जाति गरिखा पार्टी न मोथांनाय बरक जाति पात आबाय बागैनो ते थकगलिया पाट रबाय ते थकब जागलिया এই तिप्रासाद लाल मथारबाय आं दिनै नरकनि मेडियानि बिसिंथि गाय आं सावो रामचन्द्रगढ़नि एमएलए न दिल्लीनो हुमकरियो थांचिराय এই बिहिया नों कासि थांचिर दिनै बिसिंगा बिहिया नों जदि न बिहिया मोखाङाव कालिग्रै रामचन्द्रगढ़नि एमएलए खालि थांचिनाय नोंहाय बिहिया तत रामचन्द्रगढ़नि एमएलए नोंहाय बिहिया तत थांनाय बरक साया थांचिनाय ननो केबो कासुइ दंया ननो दुसराय थाङै केबो खुलमुइ दंया साहस दंखाय दिनै बिसिं साहस दंखाय बीजेपी न याकनि याखार नायदो दिनै न साहस दंला बीजेपी न खाय सानाय जुमला ते बीजेपी न कुसुइ दंनाय लाचिया दाना बिहिया गजा এই লাল মুথারক লাচিয়া বিহিয়া बीजेपी बेगाय तंगलिया नर सब दुसाद्राय सब खुलुम दंबा थांसि दे नर केबो कासुइ तनिया बिहिया लाचिना करे नर मुखर बोला रामचन्द्रगढ़ एमएलए किजाके थांसिनाय नर सब दुसाद्राय खुलुम दखाबा थांसि दि बिदायेंखा थांगाखाय जों मर थांगा बेले हामबाय